sarangni bagai dofano dengba phalai sibil noto boy dofano nang pojagri boy saisung sakai sana busbahan mana শাসন মর্জিনিহা যিনি শাসন মর্জিনিহা যিনি শাসন বেনানি নাশে নানাই নাশে নানাই নাশে নানাই তাই বসে উজাক সিনাই তাই বসে উজাক সিনাই তাই বসে শাসন থাকাই তাই बेलाखिना हामबाय जोंनि मिडिया पार्सनावनो जोंनि बाक्सा जायगा फाय गोदान फैनायनि बागै दिनै जों गायसा वान सकलायनाय जोंनि पूर्व रतनपुर एडिसि भिलेज दिङैनाय जों गायसा गेरदा डेभेलपमेन्टनि बागै डिमान्ड खायनाय जों गायसा बाइक रेलि खायजाखा अ बाइक रेलि जों जोंनि सालका रतनपुराव जों गुरिनाय बुबाग्रानि थानसानि मारिनो जों फैनायनि बागै दिनै अ बाइक रेलि जों संजालायखा बे अ बाइक रेलि पाइमोन इयागल' जों जोंनि फाराम बाजाराव जों गायसा बाजार सभा खायनाय बुबाग्रानि जे थानसानि मारिनो जों फुनुगिरनानि बागै जोंनि तिप्रासा दफारांनो आबादनि बागै जों दिनै जोंनि गोबां तिप्रा मथनि वारियास रक नुनाय जों गोबां बाइक रेलि अंखालायजाक बुबाग्रानि जे थानसानि मारिनि आबादनो फुंनानि बागै ते जायगा फाय सकबायनाय जोंनि पेगजला जयमन जयनगरनि एमडिसि अनारेबल सार गणेश फाय सकबायनाय असनो हामबाय बुसु जरतिखे खायजानाय बाइक रेलिखे सिनो बाइक रेलि खायजानाय जों सिनि सालका रतनपुर नुनाय सिनि बिसि नुनाय जों खायनाय अब जों पुरा सिनि बिसिनो जों गुरिनाय सिनि कक्टमा थुमलायरांनो तिनि जोङो बासा जरारमानि बागै जों तिरावबनो बुबागारनि जे नाहारमुं बोसानि 2023 नि इलेक्शन बुबागारनि जे गाटा टिपालायनो नाहारैनि जों तिनि आवायमुं सिनि सालका रतनपुर बखाखै सिनि कायसा बाइक रेलि कठर जों तिनि संसा जाखा ओ बारेलो जतो सिनि तिप्रासारक सिनि वारेस रंनि सिनि तिनि सापर्ट खाचा सिनि TWF YTF तिप्रामथा जतो मिलुइ जों तिनि कायसा सिनि सालका रतनपुरनि बखाखै सिनि बाइरेले कायसा संसा जाखा अबन बागैनो जों सिनि जे सालका रतनपुरनि बखाखै जतो लुकुरक थामसा तमनि बागैनो बुबागारानो लगिरमानि बागैनो तिनि हामजागो नङैनो सिनि नाहारमुं कायसा ओ डांगन कायसा जों जतो लुकुरक तिनि अर सिनि बाइरेलि संसा जाखा ओ बाइरेलि जों यां सिनि जतो सालका रतनपुर गुरि उइनाय सिनि अर तिनि बाजार सिनि फाराम हाति अ फारा हातिव सिनि कायसा बाजार सभा कतर संसा जाखा असनो हामबाय।